खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि। नोंथांमोना मिथिगौ थांनाय 3 आरो 5 मे, 3 मेयाव बे 3 मे, बे 3 मेयाव सानै बर' हिनजावसाखौ खास्रि बिस्रियै धन आलि तालुकदार, बाहार आलि आरो रहमान आलि बिथांमोना खास्रि बिस्रियै जिनाहारि खालामदोंमोन। आरो बे बाथ्राखौ लानानैनो हिरनमय खाख्लारिया बिथाङा खौरां लानो होननानै थांदोंमोन। आरो बे समावनो शेखबर आलि आरो पारमिना बेगम बिथांमोना खास्रि बिस्रि हिरनमय खाख्लारिखौ जिउ फोजोबदोंमोन। आरो बे जिउ फोजोबनायनि जे थार बिजिरनाय, जिनाहारिनि थार बिजिरनाय, बे थार बिजिरनायखौ मोननो हायाखै दुखुथिया न'खरा। आरो बेखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोबांबार सोमावसारनाय हाबाफारि लादों। थांनाय समाव नोंथांमोना नुनो मोनदोंमोन जे गुबुन गुबुन जिल्लाफोराव सोमावसारनाय आरो बेनि अनगायैबो बनजार रेलि खालामनाय आरो धरना होनाय हाबाफारि, बे हाबाफारिया सोलिबाय थादों। नाथाय बे बाथ्राखौ लानानै आसाम सोरखार बा आसाम सोरखारनि दैदेनगिरि, बे दैदेनगिरिफोरा बेनि सायाव बाथ्रा बुङाखै। आसाम सोरखारनिफ्राय जाबायदि राहा लानांगौ, बे राहा लायैखौ मोनदांदों दुलाराय बर' फरायसा आफाद। आरो जायखौ लानानै दिनै क'क्राझार चिलड्रेन पार्क, बे चिलड्रेन पार्कआव साननैनि हाबाफारि लानानै दिनै आरो गाबोन 28 आरो 29 जुनाव मोनसे गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लादों। आरो बे हाबाफारि जानाय हाबाफारिया दिनै जागायबाय। आरो बे हाबाफारियावनो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर, माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादों। थार बिजिरनायखौ नागिरदों। सानै बर' आइजो, सानै बर' हिनजावसाखौ रेप खालामनाय, सानै बर' हिनजावसाखौ जिनाहारि खालामनाय आरो हिरनमय खाख्लारि, बिरो हिरनमय खाख्लारिखौ खास्रि बिस्रि जिउ फोजोबनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे समाव थार बिजिरनायखौ नागिरदों। आरो बेखौ लानानै सोमावसारनाय हाबाफारि लादों। दिनै 5 घन्टानि थाखाय सोमावसारनाय हाबाफारि लादों चिलड्रेन पार्कआव। आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो मोनथाम आयदा, मोनथाम जे थार बिजिरनाय, गिबि बिजिरनाय हिसाबाव जाय बिथांमोना धन आलि तालुकदार, बाहार आलि आरो रेहमान आलि बिथांमोनखौ बे समाव जिउ जोबजासिम, थामहिनबा बे समाव बिथांमोनखौ फासि होनांगौनि थाखाय बे समाव दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा। आरो गुबुन फारसेनो बे समाव हिरनमय खाख्लारि, बे हिरनमय खाख्लारिखौ बा बिथांमोनखौ बे समाव जिउ फोजोबग्रा, हिरनमय खाख्लारिखौ जिउ फोजोबग्रा आरो धन आलि तालुकदार, बाहार आलि आरो रेहमान आलि बिथांमोनखौ बे समाव फास्ट ट्रेकआव लाबोनानै बिथांमोनखौ थाबैनो जिउ जोबजासिम बा फासिनि अर्डार फोसावनांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा खुद्रिसारदों। बे समाव लोब लोब रायजो राजाफोरा फैनानै बे समाव सोमावसारदों। थार बिजिरनाय मोननांगौनि थाखाय, सानै बर' हिनजावसानि थार बिजिरनायखौ मोननांगौनि थाखाय आरो हिरनमय खाख्लारि खास्रि बिस्रि जिउ फोजोबनाय, फोजोबजानाय हिरनमय खाख्लारिनि थार बिजिरनायखौ नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादा। बेनि अनगायैबो हिरनमय खाख्लारिनि दुखुथिया न'खरनो जिउ जोबनाय दुथांनि आखायाव शेखबर आलि आरो फारमिना बेगमनि जे आखायाव जिउ जोबनाय हिरनमय खाख्लारिनो 20 लाख सरकारा होनांगौनि थाखाय दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा। आरो गुबुन फारसे जिनाहारि खालामजाग्रा सानै बर' हिनजावसानो बे समाव न'खरनाव गाव सुंथानो थाखाय बे समाव 5 लाख 5 लाख रां होनांगौ होननानै दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा। नोंथांमोना नुनो मोनदों, बे साथामानो जिनाहारि खालामग्रा। जोंनि बर' हिनजावसाखौ खास्रि बिस्रि बिथांमोनानो जिनाहारि खालामदोंमोन। बावैसो थांनाय 3 मेयाव जिनाहारि खालामदोंमोन। आरो बे बाथ्राखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों दाबिया थाबाय थादों। बे समाव धरना होनाय हाबाफारिया साननैनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा धरना होनाय हाबाफारिया सोलिदों। नोंथांमोना मिथिगौ, बेनि उनाव माजबादाव जानाय जे जाथाय, बे जाथायखौबो नोंथांमोना नुनो मोनदोंमोन। सासे गु थाखोआव फरायनाय आइजोखौ खास्रि, हिनजावसाखौ खास्रि बिस्रि जिनाहारि खालामदोंमोन साबा दुथाङा। आरो बेनि अनगायैबो दिग्याजुलियावबो बे जाथाया जादोंमोन। दा थिग बेबायदिनो आसामाव गले गले मोनफानि उनाव मोनफा जाथाय जाबाय थादों। मानि थाखाय जाबाय थादों? बे समाव रैखाथि बिफाना बे आयदाखौ लानाय मानि थाखाय गोख्रों जायाखै? गुबुन फारसेजों माजबादनि जाथायाव आसामनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादों आरो गुबुन फारसेजों गुबुन गुबुन जायगाफोराव जानाय जे जाथायफोराव बाहागो लादों। नाथाय दुधनैयाव जे जानाय जाथाय, दुधनैयाव जानाय जाथायाव मा जाहोनाव आसामनि दैदेनगिरिफोरा बे समाव दुखुथिया न'खराव खौरां लाहैयाखै? आसामनि दैदेनगिरिफ्रा हिमन्त बिश्व शर्मानिफ्राय मा जाहोनाव बे बाथ्राखौ, थामहिनबा बे दुधनैयाव जानाय जे जाथाय, खास्रि बिस्रि जानाय जाथाय, दुखुथिया सानै बर' हिनजावसानि न'खराव मानि थाखाय खौरां लाहैयाखै? सानै जे दुथाङा खास्रि बिस्रि शेख बरालि आरो पारमिना बेगम बिथांमोना खास्रि बिस्रि हिरनमय खाख्लारिखौ जिउ फोजोबजानाय बिथांनि न'खराव मा जाहोनाव खौरां लाहैयाखै आसाम सरकार? बे मोनसे गिदिर सोंथि। आरो बे समावनो दुलाराय बर' फरायसा आफादा सोंथि खालामदों, मा जाहोन दं? ट्राइबेल जानायखायनो बिथांमोना जे बर'नि बा ट्राइबेल जानायखायनो बे समाव आसामनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायाखै नामा होननानै सोंथि खालामदों बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा। आरो थार बिजिरनायनि थाखाय दिनै धरना होनाय हाबाफारिया जागायदों, थामहिनबा साननैनि थाखाय हाबाफारि लादों। आरो बे समाव मख'नांगोनदि बे धरनाखौ लानाय आसामनि दैदेनगिरिफोरा मा रिएक्सन होगोन, आसामनि दैदेनगिरिफोरा बे जाथायखौ लानानै मा बुंगोन, बे समाव साननो गोनां बाथ्रा। आरो बे समाव नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जोंनि गाहाय सामलायगिरि राजिब बसुमतारिया एक्सक्लुसिभ लाहैनाय आरो बे लाहैनाय हाबाफारियाव बा थामहिनबा धरना होनाय हाबाफारियाव नुजाथिहैदों। नुजाथिहैनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिजों मोगा मोगि लादों। आरो बे खोरोमदाव औवारिजों मोगा मोगि लानायाव बे समाव बिथाङा मा बुंथिदों, नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होनि। नंगौ, बे समाव आं दायो दङ क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय बड'फा चिलड्रेन पार्कआव। आरो बे चिलड्रेन पार्कआव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे सोमावसारनाय लादों। आरो बे सोमावसारनायनि गुबै जाहोनानो जाबाय थांनाय 3 आरो 5 मे खालाराव दुधनैयाव जाबायदि खास्रि बास्रि गिलु बालु जाथाय जादोंमोन, जे हिरनमय खाख्लारिखौ खास्रि बिस्रि जिउ फोजोबनाय आरो गें रेप खालामनाय, बेखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार बड'फा चिलड्रेन पार्कआवहा मोनसे सोमावसारनाय लादों। आरो बेखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मिथिनो नाजागोन जे बिथांमोना दिनैनि बे धरनानि गेजेरजों एबा सोमावसारनायनि गेजेरजों मा मा दाबि खालामो। जों दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय जों मिथिनो नाजागोन दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों। दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों क'क्राझारनि बड'फा चिलड्रेन पार्कआव जोङो 5 घन्टानि थाखाय धरना हाबाफारि लादों। मानोना जोंनि जे दाबि, थांनाय मे दानाव जानाय जि जिनाहारिनि जाथाय आरो बिनि उनाव जे जिनाहारि खालामग्राफ्रा हिरण्मय खाख्लारिखौ बिथांमोना खालामदों, दा बिनिखायनो दिनै जोङो आरोबाव जिखिनि सरकारा राहा लानांगौमोन, बिथांमोना लायाखै। दा बेनि थाखाय दिनै जोङो क'क्राझाराव साननैनि थाखाय बे धरना हाबाफारिखौ लानाय जादों। जोंनो जास्टिस नांगौ, जोंनो माने न्याय नांगौ। मानोना जाय जिनाहारि खालामग्रा बिथांमोनखौ माने फार्स्ट ट्रेक कर्टआवहाय ट्राइ खालामनानै बिथांमोनखौहाय फासि होनांगौ। आरो लोगोसे जाय जिनाहारि खालामजाग्रा बिथांमोननो आसाम सरकारा 5 लाख कम्पेनसेसन होनांगौ। आरो जाय फंबाय हिरण्मय खाख्लारिया बुथारजाबाय, बिथांनि थाखाय 20 लाख थाखा रां सरकारा कम्पेनसेसन होनांगौ होननानै जों दाबि खालामदों। दा बेनिखायनो दिनैसिम आसाम सरकारा जिबायदि मोनसे राहा लानांगौ, बेखौ लायाखै। दा बिनि थाखाय जोङो बे धरना हाबाफारिखौ लानाय जादों। मा मा दाबि? बिमय खाख्लारिखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ फासि हो। मा मा दाबि? बिमय खाख्लारिखौ दाबिया बुथारग्रा जाबाय दायनिगिरिखौ फासि हो। दायनिगिरि बुथारग्राजों लोगोसे जिनाहारि खालामग्रा बिथांमोनखौ थैनायनि साजा होनांगौ आयेननि गेजेरजों। आरो बे जि केस सालायनाय, बेखौ फार्स्ट ट्रेक कर्टआव सालायनांगौ। आरो लोगोसेहाय बिथांमोननि जे बयखौबो जोंनि रुंसारि जानाय हिरण्मय खाख्लारि आरो जिनाहारि जानाय न'खरनि थाखाय बाहागो लानो सरकारा खावलायबाय। थैनाय न'खरनि थाखाय 20 लाख रां होनांगौ जय बर' हारिनि थाखाय जय बर' हारिनि।